खुलुमबाय आंनि बिटिआर चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखाबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदि जाहाथे आंनि भिडिअखौ सिगांग्रो मोनग्रोनाय बायदि। बिटिआर रेकर्डनि सासे सागानगिरि नरेश इस्लारि बिथाङा 53थि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आजिरा लानानै दिनै क'क्राझार जिल्लायाव मोनसे मेलानि गेजेरजों इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होनानै खौरांगिरिफोरनि सोंनायाव फैगौ जानो गोनां एसेम्बलि बिसायख'थियाव रायजो-राजानि खावलायनाय लेखा इउपिपिएल पार्टियाव बिथाङानो टिकेट होयोब्ला बिसायख'थि गेलेगोन होननानै फोरमायो। रायजो-राजानि गेजेराव फोरमायथि होयो। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा क'क्राझाराव मोनसे जानाय मेलावहाय 1000निबो बारा मानसिफ्रा इउपिपिएल हान्जायाव जयेन जादों। इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै इउपिपिएल हान्जायाव जयेन जादों। रायजो-राजाफोरनि जौगानायनि खामानिखौ मावनायखौ मोजां मोननानै इउपिपिएल हान्जायाव गोबां मानसिफोरा जयेन जादों। आबादारि बिग्रायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। फैगौ बे दाननि 18 खालारखालिनो 4 घन्टानि थाखाय ट्रेनखौ बन्द खालायगोन आबादारिफोरा। बिग्रायनाया बिथांमोना 12 बाजिनिफ्राय 4 बाजिसिम बेलासिनि 4 बाजिसिम बन्द खालायनानै होगोन ट्रेनखौ। माखासे दाबिफोरखौ मानिनो थाखाय मोनथाम दाबिनि सायाव सरकारा मानिनो थाखाय बिथांमोना ट्रेनखौ बन्द खालायगोन। आंनि पेजआ 631 फलोवार्स जाबाय। नोंथांमोना थांनानै माखासे ना मावगौ जादों बेखौ 1K खालायनानै हैदो। माखासे फलोवार्सफ्रा लाइक कमेन्ट खालायनानै हैबानो जाबाय। 1000 फलोवार्स खालायनानै हैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै होगोन आं डिसक्रिपसनाव थांनानै लाइक कमेन्ट खालायहैबानो जाबाय। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय नारायणपुरनि तालपुराव गोजोननाय लाबोनो हादों। सासे आइजोआ 31 सेकेन्डनि गेजेरावनो फिसा केपसुलआव गणेशनि सावगारि आखिनो हादों। मोनसे फिसा एलुमिनियामनि तारजों। गावनि मुंखौ इन्डियान बुक अफ रेकर्डआव लाखिनो हाबाय। बिथाङा सिगांनिफ्रायनो गोबां नाजानानै बिथाङा इन्डियाननि जायगायावनो नाम लाखिनो हानाय बिथाङा सासे आइजो।